गोजा गोजा गाननायजों जि सुन्दरि सुन्दरि दाउदैफोर बायदि नुहुरजोबदोंना बुंनोनो नांला बिराद समायदों आरो सेंग्राफोरखौबो आर'नाइ लानायजों बुंनोनो नांला बोरैबा बोरैबा बांद्राय नायहरबा गोसोथोनो गोसो जायो ओंखायनो बारा नायहराखै आं रायजोफोर बांद्राय नायहरबा सिख्ला मानसि नालाय सेंग्राफोरखौ नुबा एसे बोरैबा जायो नोंथांमोनाबो बुजिखायो नङा होमबा बेखायनो आं बारा एदावथ'ला दा बांद्रायबा गोसोथोफ्रांबा जारला जागोन ना आब' दा सिख्लाफोरा सोरनाबा मोजां मोनखानाया ओरै थाबा रागा जोंलाय लांगोन आब'आ मा मालायनिखौ सेनो फैलाबायोब्रा होननानै ना गान खनो लिंहरनायानो माबा हौवा सेनसो फैयो होनलाय लांगोन ने मा होनदों हा अह जागोन आं लासैनो रोजाबगोन बैसागु रोजाबनांगौ बिदिब्ला ना जागोन दे बिदिब्ला एसे गरम जानायनि जय बैसागुनि जय गोदान बोसोरनि बरिया जसखौ बेबायदिनो लाखिनांगोन आरो बयबो रंजानांगोन दानिया बैसागु रोजाबनोसै दै फैदो आब'मोन ओरै फैथारदो जि मोजां मोजां नुदों साइज औ जागोन दे आं रोजाबगासिनो नोंथांमोना बयबो मोसादोल'
माच गोजोन्थों भिडिअखौ नायनायनि थाखाय साबायखर गोजोन्थों